खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै बिपिएफ राजखान्थि दोलोआबो दायो बिटिसिआव बिसायख'थि गेलेनांगौखौ नोजोर बोनानै दोलोखौ राफोद खालामनाय आरो जयनिं हाबाफारि लानायखौ दायो मैखोमै नुबाय थादों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ मानास सेरफाङाव मोनसे जयनिं हाबाफारिजोंनो लोगोसे इयुथफोरनि मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव सिगाङाव बुंथिबोबाय थानाय बायदिनो हाग्रामा महिलारिया आथिखालनि बिटिआरनि सासे इएम रनजित बसुमतारी बिथांखौ थारैनो बिथाङा फरेनारसो, बिथाङा बिटिसिनि बासिन्दा नङा होननानै बुंथिनानै होदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा रनजित बसुमतारीनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो रनजित बसुमतारीनि गासैबो बाथ्राफोरखौ आइटिआइ होनानै बोखांनाय जासिगोन आरो बेखौ थाबैनो बिटिसिनिफ्राय होखारहरनाय जागोन होननानै बुंथिदों। बेनिखायनो रनजित बसुमतारी बुंनाय बाथ्राफ्रा मोनसेबो बेसेन गैया होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों आरो खौरांगिरिफोरनि गेजेरावबो बिथाङा थारैनो बेफोर बाथ्राखौ दासों होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बुंथिनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गोबांथार जयनिं जादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। आसामखौ गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांनांगौखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बानजायनायाव दायो एडभान्टेज आसाम 2.0 मुङै मोनसे हाबाफारि लानाय जादों, जेराव गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो माखासे थान्दै बिथांमोनहा नुजाथिफैनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव हादरनिनो गाहाय मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लाफैदों, जेराव मैया मोनाबिलियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बाहागो लाफैनानै सुरसुजाय स्टेडियामाव मोनसे आदिबासि हारिफोरनि गोबांथार रोजा रोजा मोसाखावरिफोरा मोसानानै नरेन्द्र मदि बिथांखौ गोसो बोहोदों आरो मुलुगाव मोनसे सिनायथि मोसानाय होननानै फोरमायनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे झुमुर मोसानाया आदिबासि अदेबानि साहा बागानियाफोरनि मोनसे दोरोङारि मोसानाय, जाय मोसानायखौ मुलुगनाङैनो गोसारहोनांगौखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गोबांथार मोसाखावरि बिथांमोनहा मोसायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया मोनाबिलिनि बे हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि गोबांथार एमएलए मन्थ्रि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। हादराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आबादारि सुबुंफोरनो होबोबाय थानाय पिएम किसान यजनानि मुङै रां सोबोबाय थानायखौ मैया मोनाबिलियाव 19थि किस्तिखौ सोनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथारै गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ गोबां समाजारि बिजोंनि गेजेरजोंबो दायो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि बानजायनायावनो गोबां समनिफ्राय दिनैसिमहालागै गासै 19थि किस्ति आबादारिफोरनि मुङै रां सोबाय थानायखौ दायो मैया बेखेवनानै होबाय होनना अदेबानि सोबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव 20.87 लाख गासै आबादारिफोरनो बे रांखौ सोनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गुबैयै 19थि किस्तिनि थाखाय 475 कौटि थाखाखौ सोनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव 20.87 लाख आबादारिफोरा बे रांखौ मोनगोन।
बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि बानजायनायाव बिटिआरनि गासै मोनबा जिल्लानि गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन मावख'गिरि आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे क'क्राझाराव सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ गुबैयै बिटिआर गेलेमु बिफाननि बानजायनायावनो खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि गेलेमु बिफाननि अदेबानि लाइमोन अनसाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो बिटिआर ओनसोलाव गेलेमुखौ जौगाखांनायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन लाइमोन गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोननि गेलेनायखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखायनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो गोबां फोरोंथाय होनांगौखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गेलेमु बिफाननि जेरै CHD, फिजिकेल इन्सट्राक्टर, कच, DSO आरो गुबुन गुबुन मावख'गिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जाहाथे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो हायो आरो गोबांथार फोरोंथाय होनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ लादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव गुवाहाटि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोंग'सा बिथांमोनखौ लाबोनानै गेलेमुनि सायाव गोबांथार गियान होनो थाखाय हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानैबो बिथाङा गोख्रों बुंथिनानै होबावदों। भारत हादरनि उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव दायो महाकुम्भ मेलाया सोलिगासिनो दङ, जेराव बर'फोरनिफ्रायबो गोबाङा थांदों आरो बे थांनायनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बङाइगावनि सिङावनो थानाय जयन्त ब्रह्मआ दायो बे प्रयागराज अदेबानि महकुमआव थांनाय समाव फैफिननाय समाव ट्रेननिफ्राय आन्दायना दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयन्त ब्रह्मआ गावनि लोगोफोरजों महाकुम्भसिम थांदोंमोन 17 फेब्रुवारियाव आरो फैफिननाय समावनो बिथाङा लोगोफोरजों आन्दायनानै 20 फेब्रुवारि खालि किसानगन्ज होननाय जायगायाव ट्रेननिफ्राय ओंखारो आरो बेनिफ्राय फिन किसानगन्जनिफ्राय फैना सिलिगुरियाव आन्दायफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला जयन्त ब्रह्मआ दासिम न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों दायो नखरनि मानसिफोरा बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथांखौ जायखि जेरावखि नुया मानो फन नाम्बार होखानाय दङ बेयाव खोन्थाहरनो थाखायबो बिथांमोनहा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गियारि बिथांनि नुजाथिनायाव मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नेपालिगाव बर'बाजार गामियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै सा 7 सोद्रोमा दैदेनगिरिफोरा जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहाबो गावबा गाव राजखान्थि दोलोनि हानजाफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो जालायबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो बिटिसि ओनसोलनि मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलो फारियै बिपिएफ आरो इउपिपिएल, बे मोननै इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो दायो बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थाखाय गुबुन गुबुन जयनिं हाबाफारिनि अनगायैबो बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआवबो मैया मोनाबिलियाव डक्टर नीलत स्वर्गियारिनि बिथांनि नुजाथिनायाव गासै नेपालिगाव बर'बाजार गामिनि गासै सा 7 सोद्रोमा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों।